खमलाखौ लेमथ' नाङा दालिमखौल' लेम ओमफ्राय आंगुरखौ थाइनैसो जागोन सुबायखौ सुबाय खमलाखौ जाया होमबा खमलाखौ दाइसे जागोन दा जाथ'वा दालिम आंगुर दालिमजों आंगुरजों आपेलजोंल' जागोन आंगुरखौबो थाइसे थाइनैसोल' जागोन आं आंगुरखौ ओमफ्राय आपेलखौ थाइसे लेम फिसा फिसाथार आपेला जि गोदै ना बेसेबा गोदैखा आपेला फिसा फिसाबाबो मार गोदै लेमबाय था नोङो दालिमा गोदै दंना गैया गोदै दं दालिमा गोदै मालाबा गोदै फैया बोरैबा गोदै फैयो ओमफ्राय दिनैना मोजां Ini ladang. Jangan deh nengjaga. Kok malah ke dari sana kan deh. Cap apel. Cepat pas gede jajar. Sana naik ini tuh, sana naik sana. Coba. Satu banyak. Sana lah. Apa kerja? Iya. Dalim kerja Jackson. Apel kerja lu harus besok nih. Kita itu sih